बेसेबां गाहाय गाहाय ओइ राखावस्रि सिं सायाखै नामा नोंना आंनाथ' गैलाहायबानो सिङानो साखावजोब्बाय एफा गाहाय गाहाय खोथिया बै ट्रेक्टर हालौग्रानि सिंनियासो गोलावसिन जागोन खोमाहाय बालनि आयौ बाजारि खोनागोनहाय मा हनै हौवाफोर दङ खाथियावनो बास मान सनमान गैथारि मानसियाहाय नोङो आं मोनथियाहाय बेसे गोलाव बेसे गोजौ बाजैनाव सोंहर नोङो ओइ मोद्लिफोर लाजिया नोंसोरो एफा मानसिनि गेजेराव बेफोरबायदि रायलायनो आयु बाजैया दिनै जा गावखौनो जा माबा देखायलायबावदों जायाफ्रामा नोंबोथ' जोंनि गेङावनो दङना बेफोरबायदि रायलायग्रानि गेङावनो है फाग्लिफोर सिरि थाहाय मा बे खाथियाव नुवाखै नोङो हौवाफोर गोनांखौ बिगुर मासे खेस्रा खेस्रा रायलायग्रा बिसोर हनै आयु जोंलाय सानदोंमोन हौवाफ्रानो बिदि खेस्रा खेस्रा रायलायो होननानै माथो इसिबां लेथ्रा खोथा होनखो बिसोरो बेनोथ'लै नोंबो मिथिखायो खोमा थगायनायसो खोमा नोंबोथ' हाबा जाखानाय ना माबा बिगुरनि नोंनि सिंनियासो गोजौसिन गोलावसिन जाहैदों माने खोथियानिफ्राय फाग्लि गाबिहि आयौ लाजिबाय आं माइलिबो दाबायदियाव एन्जर सेसा एम्फौ एनलाफ्राथ' खमद खोनाखुमायोलै बिसोर एफा लेथ्रा लेथ्रा रायलायनायखौ आयौ होद लाजिबाय आं है थांसैलाय आं बिनिफ्राय ओइ थाथ'लै जों खोथिया लायनो बैथिं आयु फाग्लि हनै मा रायलायखो बुंबादां थांलाय आंबाय हनै नोंनि थाखायनोहाय मा एफा असनमानथार मोनथिखाया जाहैबाय नोंहा दाबायदियाव खोथिया गिबिया बांद्राय गोजौ जाया होननानै मोनथिखायो ओमफ्राय बेयाव नोंहा जाग्लां होनो आवसावखा मानसियानो हा नाखौथ' लाजिनांगौ जाखोबाल बेफोरबायदि खोथाखौनो लाजिबाय जायाफ्रामा नोंहाथ' ओमफ्राय गुवाहाटियाव थालायलायग्रासो माथो गुवाहाटियाव थाहैलायनानै बेफोरबायदिखौनो लाजिबाय जाहैबाय नोङो जाम्बिनो जानो बेहा माखौबा इसिबां लाजिफ्लादों जायाफ्रामा माखौबा इसिबां सान्सखारि देखायदों बेयाव हा मानोथो फैखो ओमफ्राय गुवाहाटिनिफ्रायलाय नोंहालाय माबाहाय खामानिया जि प्रेसार जादोंहाय ओमफ्राय थानोनो हाथाराहाय गरम बोथोराव जि गरम जायो आयौ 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 एखेबारे दैफ्रानो गुदुं जाजोबनानै थायोबा दै गुदुंजों दुगैनायसो जायो माबा बैयाव बोरै थानो हानो दे जों गामियाव थाग्रा मानसियालाय आंहा माने एसि रुमावबो थानो हायाहाय फैसायानो जा थाङो दैज्लाङाव माइ गायनोसै नैबावनो एसे खस्थ' खालामनोसै होननानै फैफिनबाय आङो गामियावनो नै आथोनलाय दाना बिदिसो जाहैबाय नोंहा औ सिगांलाय माथो नै बिबाजैफोरखौ गारनानै थांदोंमोन नोङो खोथा खोनासंलायलायामोन दोनथ'दोंहाय मा मादैलाय ओमफ्राय मानो इसिबां सिरिथार माथो नै ओइ मादै ओमफ्राय नोंसाजोखौलाय माला आथिमंगल लेंहरगोन बिउटिनिया आथिमंगला आं मिन्थिथ'वाहाय गावसोरसो माब्ला फैयो हाबाखौबो मारै खालामनानै लाखो माबा कर्ट मेरेजसो खालामदोंनो आंबो मिथिलाय लाङाखै ओमफ्राय न'निफ्रायबो न'आवबो माबा हाबा होफिनाखैनो गावसोरसो मा खालामलायोथाय आं बुजिनोनो मोनलाय लांलाहाय जेबो नङा दे मादै जाबायसो दे जोंसाराबो एसे मोजाङानो बांद्राय गाज्रि नङा गाज्रि मोजां हरजाला दे मालाय टाउननि बिजामादै मोनलायलायबाय औहाय मादैयासो टाउननि बिजामादै मोनलायलायबाय मालाय गैया जोंफ्राथ' गैया दुब्लियाव सानफ्रामबो अखा नायबानो दुब्लियाव फैनांगौ माबा ओंखाम संदोलाय माबा ओंख्रि संदोलाय नै खामथाब मोदोमफ्रानो जाला आयौ हांगार बायदिसो जालांजोब्बाय आरो दैज्लांसो फैखाबावबाय माइ गायनानै एबारबा हले हाथफ्लासो जालांसिगोन बायदि मोनखाबाय आं गावखौनो हा ओमफ्राय माइ गायनायानो माथो जाबाय थागोन नोंस्रालाय खोथिया फुनायफ्रालाय होनबा मादै मारैथो इसिबां मेसिन बायदि मावनो हानांगौ जाखो एसे रेस्ट लागोन दे जोंबो रेस्ट लाखांबा माबागोन ना गायगोन ना जोङो आयौ माबा मेसिन बायदि मावजानो लुगैथारो मादैया औहाय माबा सान्दुंआबो जा गोसाथार थांफिननोसैसो नामाथाय दा 2टा बारनानै फैफिनसै खोमाहाय हाथारलाहाय आङो खामजोबनाय मोनथारबाय आङो आखाइबो गोलावबो गानबोनो रोङासै ब्लाउसखौबो सेस जाखाजोब्बायहाय थौ थांफिननोसै हा नङाथाय माथो थांफिननोसैहाय थौदो दा 2टा बारनानै फैफिनसै एफा सान्दुं गोसा एफा खस्थ' हायाहाय मा आयौ आंबो बेखौनो सानदोंहाय मा फाग्लिलाय नोंथ' सानखागोन गुवाहाटियाव थाग्रा मानसि अबाव दुब्लियाव थाफैनो हानो थौदो लागाव बे सनाजों राजाजोंलाय गोसथोलायसोखोना माखोसोब्रा माबा जराल' नुयोलै आङो माबा स्कुल गनानैबो ज' थाङो स्कुलावबो ज' फैयो मालानिफ्राय बिदि सिथाबलायनाय
आथा फेबुकुइजोंसो लागायखो ना माखौसो लागायखो गोसोफोरखौनो बेनोथ' मा जाबावनोब्रा गैलालै बिसोर सानैजों गोसोथोलायनांगौबा जों लोगोआ सासे खम जासिगोनलायलै आयै सेस मिथिखायो दा गोसोथोलायनांगौबा मानसिफ्रा लोगोफोरखौ बावलांजोबोलै ओरैनो जोंहाथ' सिंग्रोबावसो मा जाबावगोन नै आइसि आं साननानै हगारैसो मोनखाबायलै माइदिबो गोसोथोलाय होथ्रालै आं माइदिबो माबा मोनसे खालामनानैबो बोखाथारगोन आं बिसोरखौ मा खालामनानै बोखानानैब्रा नोङो मा खालामनानै बोखानानै नैबे एंखुरखौ र' एसे साननो होब्रा मा जायो उनाव नायबाय थादो ओइ हाथरखि ओरैबो नायै माथो ओरैबो जरा ओरैबो नायै माथो ओरैबो जरा आयौ जालाहाय मालाय हनै रुदुमियाबो नाथुर साजों गोसोथोलायनो माथो ज' थांलायलायनो ओमफ्राय नै राजाजों सनाजोंबो ज' थाङो आयौ गैलाहाय जाखालाहाय साननानै बोरैबासो मोनबाय आंहासो सिंगोल जानांबाय ओरैनो आंखौ लादोना नोंखौ लानानैलाय मा मोनोब्रा आङो जोमै मोनोहाय मानो मोना जानांगौ जाखो आंनि प्रपार्टिखौनो मोननो गोनांखौनो नोंनो होजोबखागोन ना आङो बाबा जोमै लफायलायथारदों माथो आंखौ नैबे हाथरखिया बिदियाव गैयालै फरायनायावल' नोंनो आवसाव गोदाव सोराव सिंगोलैनो थैलांगोन नोङो थालिर गाजादो नोङो लासाव उनाव सना ओमफ्राय क्लासाव थांगोनसै ना क्लासाव थांनायनि उनाव ओमफ्राय दा केन्टिनाव जानोब्ला आंनो खिन्थाहरबानो जाबाय दे मेसेज हरनानै आं बैसोरजों थांनो र' नङाबा दा बिसोर उल्था सानगोन ओरैनोबा बिसोर साननायाव नाम्बार वान खाथार जुजाइजों एंखुरजों जेबो नङा दे आं दा खिन्थाहरगोन दे माबा मोनसे जाहैनांगौबा खिन्थाहरगोन आङो ओमफ्राय टिउसनखौ दाहाय खैथायाव माबानो आङो 6टायाव हास्लाबनाय नङा खोमाहाय माबा एखेबारे लेट जागोन बायदि मोनदों आङो गरमबो जायोना बालायलाङो दे 7टायाव थांगोन दे आङो 7टानिफ्राय 9टासिम माबानोसै ओमफ्राय उनाव आंखौ दोनफैबानो जाबाय दे नोङो दे जागोन दे एंखुर नों माबा खोनादों माबा नुदों आं खोनायाखैबो नुवाखैबोलै थौदो बेनिफ्राय थांसै बेयाव गरमथार जाबाय क्लास रुम सिङाव थानानै जिरायनोसै आरो क्लास गैयाना दसे क्लास गैयावनो होख्लायनोसै गेम गेलेनाया थुदो बिगुरफ्रालाय रागासो जोंलांखोना माखोब्रा बिसोरलाय नाथुर सार ओमफ्राय नोंना साइन्सनि प्रेक्टिकेला मारै सोलिगासिनो बुंनांलालै माबायदि स्टुडेन्टफोर बिसोरो जेबो फरायनायावनो ध्यानानो गैया मा जाबावगोनथाय पेरेन्टसफ्रा आरो जोंखौल' बदनाम होखाथारो माथो बेनोथ'हाय आं माब्लाबा साननानै खर'आनो गिदिंलायनो मोनोहाय बिसोरखौ माबा बर'खौनो रोङा बिसोरो माबा ओरैबायदि गाज्रि जालांबायना माबा बाथ्रा फान्दायफोर होबाथाय बाथ्रा दानायफोर होबाथाय जेबो रोङाबा मारै फोरोंबावगोनथाय मालाबा खर'आनो गरम जानानै फिट दांनानै गोलैहांसो मोनलायलाङो आङो जेबो नङालै दुदुमै मानो टेनसन जाला थौदो क्लासाव थांसै अहाय थांनांसिगोनहाय नङाबा दा बिसोरो एखेबारे जाफ्रामा फट' खेबखुमाबायनानै कापोल माबा माबि होननानै होथारलायगोन बिसोर जोंखौ ओरैनोबा बिसोरनाव मबाइल थाखाजोबथारो एखेबारे देन्जार गोजाथारहाय बिसोरो ओमफ्राय नोंसोर सानैया आंखौ नायनानै मानो मिनिगासिनो हाथाय हाजोजेनो माबाहाय जोङो माबा हाथाय साफा खालामनो ट्रिटमेन्ट लादोंमोन जोङो ओंखायनो जोङो हाथायखौनो लाखुमानो हायाखै ओंखायनो जों नोंनो देखायगासिनो औ बिदिनो सरा जों ओंखायनो नोंनो हाथायखौ देखायगासिनो थौदो क्लासाव थांसै सानदुं गसंबाय थानो हालालै औहाय एखेबारे गरमथार थौदो आयौ मा जालांखाय बिसोरो माबा जावखोसै ना माबाखोसोहाय हमनोनो हालायलाङासै आं गांखौसो जावनो थाखालाबाय बिसोरो सानैया है जावथांहायबा जेबो अरजायाहाय आयौ फाग्लिया हारावराव मिनिगासिनो मा सानखोमागासिनोहाय बियो फाग्लिया आसरितसो दाउला खासि जानो सानखालायबाय बियो आं मोनथिखाथारहाय खायदायानो बेलेगथारबायना फाग्लिनाव फैनानै एफा खस्थ' हाब्रु फैनांदों आङो दाउला खासि जानासो थांखागोन आङो दरखार गैया बिथारसैहाय आंबा माबा दहायबो माबा जायाफ्रामा नासो जाहोबाय है ओरैनो बाखाथार आं नाफोरखौ जानो सुफ्रा थाबथालाबायबा गिलायलाङोहाय ओरैनोबा डक्टरबो मोनलायलाङा गामि जायगाफ्राव टाउनबासो माबा मोनसे बेलेग खोथामोन आरो ओरैबायदि हाब्रुखा दाबायदियाव दाउ बेदर ना हारा गारमाफ्राव नांखाबायबाबो एम्बुलेन्सआनो मोनफैनाय नङा बिसिम आयौ र' खायदा खालामथारनायबाबो दाउला गासिखौ बिनानै जाथारनो आं फाग्लिनाव फाग्लि माखौथ' हाराव जाबाय थाखो फैदो दुब्लि नायनो होननायालाय माथो जाखो नोंहालाय दुब्लियाव सेलफि लानानै रिल्स बानायहैनो होननायालाय माथो जाखो माथो न' रुसिङावनो जिरायबाय थाखो है रहाय जाखांनानै उदै गेन्दावदाव मोननायखौ नुवाखै नोङो दा बोरैबाफोर उदैफ्रा गेन्दावदाव नुजालाबायबा रिल्सफ्राव जावसिजालाबायगोनहाय ओरैनोबा आरो दाना आजिखालि उदै गिदिर नुबाथाय सिख्लाफोरखौथ' माबा प्रेगनेन्टसो सानखायोहाय मानसिफ्रा
हाय नंनायालाय नंगौहाय मा खालि मानसिफ्रा उदै गिदिरनोहाय माबा प्रेगनेन्टल' जादों सानो आरो गामिनिल' सिख्ला जाबावदो टाउनाव थाहैनाय खोथायानो गैखाला आरो सेस आराव जाखाजोब्बाय आरो गामियाव होनबाथाय ओइ फाग्लि थौदो रिल्स बानायग्रोसै दे नों मा सानो मोनथिखादों दे आङो दाउला खासि जानो सानलायबायना नोङो अनलाजों दाउला खासिखौ जाहोगोन दे थौदो दुब्लियाव थांगोनसै आयु फाग्लि नोङो आंनि गोसोनि खोथाखौनो बुंनानै होथारबाय थायो मा मोनथिखायो दे आङो लाजिफ्लालायबावो आसोलसो नङाबा लाजिबा खाजि गोमायनो हाय माखौ इसिबां लाजियो नोंलाय लोगोनि न'आव फैनायानो थब्लं बुंखाबानो जानायफोरखौनो ओमफ्राय रिल्स बानायनो होननाया थौदो रिल्सखौसो दुब्लियावसो बानायहैगोनहाय ओमफ्राय दा लेवारफोर बारबाय बायबा मा जानांगौ आखो बै आं गियाहाय मा आं बोखारनानै होगोन दे फाग्लिखौ दुब्लि बारियाव लानानै थांनानै बेलाव बाजा होथारनांगौ लेवार बेलाव बाथ'बोथारदों आसोलखौ बे आदा मेगामोन गैयावनि माबा मोनसे खालामनानै प्लेनिं खालामनानैबो आफा थैनायनि सिगां आफानि सिगनेसार लानानै गासैबो प्रपार्टिखौनो आंनियाव नाम खालामनानै लाजोबनांसिगोन आङो बे मेरगायाथ' आदा मेरगायाथ' जाखाया आरो बिनानाव सासेया र' बेनो 10% होबानो जागोन दे बिनानावनाथ' जाखाया प्रपार्टियाव जेबो ध्यानानो गैखाया बे अबेसे मोजाङानो जादों आंना एसे कम्पिटिसन नांलायनो एसे खम जादों मानसिया बिदियानो मोजां जाहैगोन आंहा मेरगाखौसो मारै खालामनांगौ जागासिनो सानगासिनो आं फाग्लाया फिसा मा सानगासिनो अ आफा माबा जोङो आइजों आंजों रायलायदोंमोन ओमफ्राय माने नोंनि किडनि ट्रान्सफार खालामनायखौ माने जोङो स्टार्टिं खालामनो सानदोंमोन जों प्रसेसखौ आरो खालामहांबायबो जोङो एसटिमेमोनावबो जों सिगनेसारखौ लाहांबाय आरो लाखांनानै जों निउस पेपारावबो होदोंमोन माने किडनिखौ सोर बबेनिफ्राय मोनगोन बेखौ माने सोरबा बेसेबां मारै खालामनांगौ बेखौबो रायलायदोंमोन जोङो डक्टरजोंबो प्रसेसा माबोरै जागोन बेखौबो रायलायगासिनो जोङो जेबो जिंगा दासि दे आफा बे मेरगा आदायाथ' एखेबारे हिनजावनि गरमथार हिनजाव बिखारिथार बेखौ सासे सिख्लाखौनो एसे बायनानै दोननानै बेखौनो जालाव खालामहोनानै फोरोंहोनानै मेरगानिफ्रायबो सिगनेसार लाखुमानांसिगोन आङो बे सिख्लानो फैसा एसे होनानै उफाय गैला बिदिनो खालामनांसिगोन आङो दा सिगनेसारखौ बे आफानिफ्राय मारै मोननांगौ जाखो दे सिगनेसारखौथ' आफायाथ' फरायनोबो रोङोहाय फरायनो रोङोमोनब्ला आफानिखौ माबा मोनसे खालामजागौमोन दाथ' आफाया जोंना लिरनोबो रोङो फरायनोबो रोङो आसि बिमानि सिगनेसारजोंथ' जानाय नङा आसि बिमानि सिगनेसारजों प्लास लोगोसे ओमफ्राय बे आफानि सिगनेसार आखाइजों लिरनायखौथ' नांखाथारगोन सानदो फैया सानदो माबा मोनसे प्लेनिं खालामनानैबाबो नोङो बेखौ लाथारनांगोन नोङो औ मेरगा फिसा नोंबो फैदों औ आफा नोंखौ नायनो फैदां ओमफ्राय सिगनेसारखौ होनो होननायालाय मानो टेबोलाव दोननायखौ नोङो दोनहैलायनांगौ जाहैबाय नोंहा ओमफ्राय सिगनेसार फैनानै होफैनो हाया जाहैबाय जोंखौ नखर दासानहाय गावबागाव खामानि गावबागाव मावनांगौ आफानि थाखाय बिसोरनो खामानिखौनो मावनो हाया जाहैबाय नोङो एफा गरम दिनाव आरो खर जानो नागिरलायबाय नोङो गरमखौथ' नोंल' मोनोना माने जों गरम मोना जाहैबाय दुनियाव जेसेबां मानसि दङ रावबो गरम मोना नोंल' गरम मोनो मा सिरा गारागारै बिनानाव नङामोनब्ला हिनजाव मानसि नङामोनब्ला फंबाय जानायमोनब्ला नोंखौ जोख्रांनानै थाङोमोन आं बिगुर नै मेरगा बाराद्राय जाबाय नोंना सिगनेसार होनोबा सिगनेसार नांगौबा लेखाया टेबोलाव दोनै मिथिबाय आं हले खनसेल' बुङो आरो आंहाबो एखेबारे टाइम गैया मिथिबाय हा टाइम गैलालाय माथो मावो बे फिसाफ्रिया मा मावनो आरो मा जेबो मावखाया बडिगार्ड मावनायाबो गैलानो बडिगार्डबो मावलानो दाना हनै जिम खुलिनानै लादों जिम खुलिनायावबो जेबो खामानि गैया जिमखौनो नायनो थाङा माबा हनै सासे गार्लफ्रेन्ड दंनो बेसो मेन्टेन खालामगासिनो फैसाबो थाइसेबो खामायनानै लाबा न'आवबो माबायदिथाय सेस गार्लफ्रेन्डनो जाजोब्बाय बिनि फैसाखौबो हे गसाय मा जाबावनांगौ बे मेरगा फिसाजों सासेल' फिसा हौवा माथो आं जाय गोरोन्थिखौ मावनानै खैफोदाव गोग्लैदों बे गोरोन्थिखौनो माथो फिसा मेरगाया मावनो थांगासिनो